दे आं आसाम कटन मिल गुदि फरायसालिहा 31 बोसोरसिम नै खालामबाय गथ'फ्रा खुदियाफ्रा आं फोरोंबाय खिन्थु आंखौ सरकारा बायबो मेगन खेवना नायहरासै आं जि खालामनांगौमोन खालामबाय खिन्थु जेराव थांनांगौ थांबाय आंनि एक्टिभिटिं जेबो मेगन खेवना नाहरासै इसोराबो आंखौ अनासै मा खालामबावनो आं दिनै नै बे फरायसाफोरा लोगो लानानै बालिपारा खन्दनि आबसुफ्रा आंखौ दिनै हमना लाबोना नै आंखौ बरायदों आं मा बुंबावनो आंहा बुंनो गोसो दंबाबो दा ओंखारबोआखै आंनि गोसोनिफ्राय गतिके आं बेखिनिखौ बुंनानै आं धन्यबाद होबाय आरो आंनि बे खुदियाफोरखौ आरो बालिपारा आनसलिकनि फरायसा आबसुफ्रा बिसोरनिसै आंनि बुंनाया माबायाव सारिदुवार दख'र अल बड' स्टुडेन्ट इउनियननि दैदेननायाव गोजोन फोथाराव जायनाखि बिथांमोनहा जि हाबाफारि लादों बैसागो फोरबोजों लोगोसे गिदिरखौ मान होनाय आरो उन्दैखौ अननाय बे हाबाफारिया खोबैनो मोजां जादों आरो जोङो आरो एक्सट्रायै बिथांमोनहा जिबायदि रिटायार पार्सनफोरखौ जिबायदि मान होदों जिबायदि अनसायदों बे अनसायनायखौ बयबो बाख्नायदों आरो बे बाख्नायनि फिथाइ हिसाबै दिनै बे अननायखौ जेब्लाबो फरायसा आफादा मोनबाय थागोन होननानै आं आसा खालामो जाहाथे इयुन जोलैफोरखौ जोङो फोरोंनांगौब्ला बेबायदिनो बैसागो फोरबोआव जोङो गिदिरखौ मान होनाय उन्दैखौ अननाय बे हाबाफारिखौ जों लाबोनो हायो बैसागुआ जोंनिनो गोदोनिफ्रायनो सोलिबोनाय मोनसे परम्परा रंजाथाइ बैसागु फोरबोखौनो रंजालि फोरबोबो होनो बे फोरबोआव जों बयबो गासिबो मिथिंगानिफ्राय मोननाय मिथिंगाखौ लानानैनो जों बे बैसागु फोरबोखौ फालियो थिग बेबायदिनो जाहाथे जोंनि दा जाखांबोनाय इयुन जोलैफ्रा जाहाथे सोनाबनि जिथुनिखि बारहावा जिथुनिखि मडार्न जिथु मा गाननानै जोमनानै जिथु मोसानो मोजां मोनो बेफोरखौ जों दिथा होनांसिगोन जोंहा जोंनिनो निजा गोजोर जोंहा कालसार दंखायो जोंहा गानग्रा जोमग्रा दङ दख'ना आर'नाइ फालि गामसा बेफोरखौ गाननानैनो जों जोंनि कालसारखौ जोंनि हारिनि हारिमुखौ रैखाथि खालामनो हागोन होननानै आं आसा खालामो आरो इयुनाव बेबायदिनो जोङो गासिबखौबो खौसेथि लाबोनानै जोंनि बर' फिसाफोरखौ बर' जे मोनसे गोजोर मोनसे समायना हारिमु दङ आरो गानग्रा जोमग्रा दङ जोङो बेखौ गुबुननि जिथुनिखि बुहुमाव जेसेबां दङ बे बुहुमनि सुबुंफोरनो जोङो गावनि गोजोर कालसारखौ दिन्थिनाय हाबाफारिया दा जोंनि माबायाव फरायसाफोरनि एबा गेदेमाफोरनि बिबान जादों दिनै जोङो सिगाङाव जोङो दुब्लि एबा फोथाराव जोङो एबा न' जोङो बैसागु जायोमोन नाथाय दिनै जोंनि जोहोलावफ्रा जिथुनिखि बर' जोहोलावफ्रा दा रोंबोबाय सोलोंबोबाय जों दा बेखौ स्टेजाव लाबोनानै जोङो ओइ सिगांनि बायदि जोङो हांगार फुनफबलायनानै एबा बायदिसिना माबा नानै जोङो जोंनि कालसारखौ गुबुंले खालामनो दा जोङो बेफोरबायदिजों जों कालसारखौ गुबुंले खालामनो दा जोङो बेफोरबायदिजों जों माबानो हालिया बेनिखायनो जोंबो जे सोद्रोम जोंबो जे मानसि जोंबो जे बर' हारिया गेरेमसा मोनसे कालसार दं मोनसे हारिमु दं बेखौ जों दिन्थिनो बै जिथुनिखि दिनैनि बे फरायसा आफादा जोंनि बालिपारा दख'र बर' फरायसा आफादनि जिथुनिखि बेन्दोङाव जि हाबाफारि लादों बे जोबोद बाख्नायथाव जादों आरो आंनि गोसो गोरबोजों आं बे बिथांमोनखौ आंनि फंबाय आंनि फिसा जिथुनिखि फरायसाफोरखौ आङो जोबोद साबायखर रोजा रोजा साबायखर होदों इयुनाव जोङो बेबायदिनो जोंनि कालसारा गोजोर जानानै थाथों आरो इयुनावबो जों बेबायदिनो जोङो हाबाफारिफोरखौ मावलांनो हाथों जै बर' हारिनि जै
रंजालि बैसागु फोरबो जेब्लाबो जिउ लावथों गोजोनथों एसेखौनो बुंना गोजोनथाव खौरां गोसो गुदुं फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ बेसेन गोसा सुबिदा लानानै फैदों जायफोर बिथांमोना बेंकिं रेलवे एसएससि इन्सुरेन्स डिफेन्स आसाम पुलिस बायदि आनजादनि थाखाय साखाफारा जानो मोजां खाबु मोनाखै बैसोर बायदि फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खाबु सफैदों बरपेटा रोड विशाल मेगा मार्टनि साखाथियाव थानाय आमतलाव बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटखौ खुलिनाय जादों आथिखालनि साख्रि मोनै आरो बेकार जेंनाखौ नोजोर होनानै बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ सोलोंसाफोरखौ गोबां गियान होनो थाखाय राहा लादों बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव सोलोंथाइ होनो लानाय आयदाफोरा जाबाय बेंकिं रेलवे एसएससि इन्सुरेन्स डिफेन्स आरो आसाम पुलिस जायफोर सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननो एबा गोबां मिथिनो थाखाय 8134097059 एबा 8638961177 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।